खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम बिजेपिआ पन्चायत बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनायनि थाखाय सा 10 दैदेनगिरिफोरखौ होखारदों। आब्रुथियारि मावफुंनायनि मोनसे गोख्रों दिन्थिफुंनायाव भारतीय जनता पार्टीआ पार्टीनि मावख'आरि बिथोनफोरखौ नेवसिनानै फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थियाव उदाङै बाहागो लानायनि थाखाय गासै आसामाव गावनि गोबां दैदेनगिरिफोरखौ होखारदों। बिजेपिनि आब्रुथियारि आफादजों रोखा खालामजानाय होखारनाया पार्टीनि इसिङारि आब्रुथिखौ लाखिनो आरो मावख'आरि महरै दैदेननायजों सायख'जानाय बिजाथिफोरनि फारसे फोथायथिखौ रोखा खालामनो मोनसे गुवार नाजानायनि बाहागो। कमिटिआ बुंदोंमोन दि पार्टीजों मदद होजानाय बिजाथिफोरनि बेरेखायै गसंनाया दोलोनि नेम खान्थिफोरखौ गोब्राब सिफायनाय आरो जायखिजाया थासारियाव सहायनाय जानाय नङा। होखारजानाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव दङ बिश्वनाथ सारियालीनिफ्राय जनता कर्दं आरो नवजित नेउग, बङाइगावनिफ्राय बिपिन च' दास, ढकुवाखानानिफ्राय ममी शइकिया, कलियाबरनिफ्राय रिंकु परिदा, नगावनिफ्राय परनज आहमेद, तिनिसुकियानि तुरुनज्यति दिहिङिया आरो जशना क'यरी, मदिना मेस बरुवा आरो डिब्रुगड़निफ्राय गणेश पानिका। बे आगाना गोबां गाहाय जिल्लाफोरखौ गोहोम खोख्लैयो, जाय गोनांथार गुदि थाखोनि बिसायख'थि बिखान्थिनि समाव इसिङारि गोरोबलायैनि सायाव पार्टीनि लाथिख' सहायनो हानाय गसंथानायनि इसारा होयो। बिजेपिनि सिङाव थानाय सोंलुफोरा इंगित होदोंमोन दि बेयो जागायजेननायल' जानो हागौ, जाय इसारा होदोंमोन दि जुदि सोद्रोमाफोरा दोलोनि थिरांथाफोरखौ सिफायबाय थायोब्ला बेबादि आब्रुथियारि राहा लानो हागौ। दोलोआ मिजिं थिदों दि बे गोख्रों खामानिया मोनसे होबथाग्रा महरै खामानि मावगोन आरो पन्चायत बिसायख'थि खाथि सौफैनायजों लोगोसे गावनि थाखोनि गेजेराव खौसेथि आरो आब्रुथिनि गोनांथिखौ गोख्रों खालामगोन। नैथि खौराङाव दङ आसाम एइचएस रिजाल्ट 2025। स्ट्रिमाव उथ्रिनायनि जौखोन्दोआ खमायदों। दि आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बर्डआ बुधबारनि फुंनि 9 रिंगायाव गोजौसिन गेजेरारि एइचएस आनजाद 2025 नि फिथायखौ फोसावो, जेराव गोबां फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंदोंमोन, नाथाय गासैबो आयदायाव गासै उथ्रिनायनि जौखोन्दोआ थांनाय बोसोरनि रेकर्ड सिफायनाय फिथायफोरनि रुजुनायाव बाङाइसिनमोन। आरिमु आयदा आर्टस स्ट्रिमाव सा 2,26,752 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन आरो सा 1,83,745 आ उथ्रिदोंमोन, जायजों उथ्रिनायनि जौखोन्दोआ 81.03 जौखोन्दो जायो। बेयो 2024 मायथाइयाव 88.36 जौखोन्दोनिफ्राय बाङाइ, थेवब्लाबो 2023 मायथाइयाव 70.12 जौखोन्दोनि बांसिन। बाक्सा जिल्लायाव आरिमु आयदायाव 94.21 जौखोन्दो उथ्रिनायनि हारजों बयनिख्रुइ जौसिनाव दं। बेनि उनाव दरं 93.82 जौखोन्दो आरो शिबसागर 90.78 जौखोन्दो दं। बिगियान आयदायाव 56,909 फरायसाफोरा नुजाथिदोंमोन, जेराव सा 48,309 फरायसाफोरा उथ्रिदोंमोन। बेयो उथ्रिनायनि जौखोन्दोखौ 84.88 जौखोन्दोसिम लाबोदों, जाय थांनाय बोसोरनि 89.88 जौखोन्दोनि बाङाइ, नाथाय 2023 मायथाइयाव रेबगान्थिनाय 84.96 जौखोन्दोनि खाथियाव। सोनाब कार्बि आंलंआ 100 जौखोन्दो उथ्रिनायनि हारजों थामथियाव दं। बेनि उनाव शिबसागर 97.13 जौखोन्दो आरो बाक्साया 95.66 जौखोन्दो दं। कमार्स आयदायाव सा 17,746 फरायसाफोरनि गेजेराव सा 14,584 फरायसाफोरा उथ्रिदोंमोन, जाय 82.18 जौखोन्दो उथ्रिनाय जौखोन्दो होयो। बेयो थांनाय बोसोराव 87.66 जौखोन्दोनिफ्राय बाङाइ जानायखौ दिन्थियो, नाथाय बेयो दाबो 2023 मायथाइयाव 79.57 जौखोन्दोनि रुजुनायाव साबसिन। बाक्साया आरोबाव 98.20 जौखोन्दोजों आवगायगासिनो। बेनि उनाव चिरां 98.15 जौखोन्दो आरो सोनाब कार्बि आंलं 97.14 जौखोन्दो दं। भकेसनेल स्ट्रिमा बयनिख्रुइ बाङाइसिन उथ्रिनायनि हार 68.55 जौखोन्दो रेबगान्थिदों, जाय 1,202 फरायसाफोरनि गेजेराव सा 824 आ उथ्रिदोंमोन। बेनि गेजेरावबो माखासे जिल्लाफोरा मोजाङै दिन्थिफुंदोंमोन। बिश्वनाथ आरो श्रीभूमिआ 100 जौखोन्दो उथ्रिनायनि हार मोननो हादोंमोन।
शिबसागरा 95% आरो बरपेटाया 92.31% गोख्रों फिथाइ दिन्थिदों। गासै महरै बे बोसोराव उथ्रिनायनि जौखोन्दोआ बाङाइ जालांदोंमोनब्लाबो गोबां जिल्लाफोरा साबसिन दिन्थिफुंनायजों गोग्गानाय लाबोदों। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी जिआरपिएसआ राजधानी एक्सप्रेसआव गेदेर ड्राग्स बोखांदों। 4 मणिपुराव फालांगिरिखौ हमदों। गुवाहाटी जिआरपिएसआ मेजर ड्राग्स बस्टआव 65.5 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। गुवाहाटी सोरखारि रेलवे पुलिस जिआरपिएसआ मैया गुवाहाटी रेलवे स्टेशननि प्लेटफर्म नम्बर 1 आव 4 ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय 65.5 किल'ग्राम सन्देह गोनां गान्जा जब्द खालामो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव जिआरपिएसआ ट्रेन नं 12423 डिएन गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेसखौ नागिरदोंमोन आरो 44 पेकेट गान्जा मोनदोंमोन। दायनिगिरिया डिमापुरनिफ्राय दिल्ली फारसे थांनाय ट्रेनाव गाखोदोंमोन। हमजानाय सुबुंफोरा मणिपुरनि 22 बोसोर बैसोनि नंथम्बाम लेनसन सिंह, 25 बोसोर बैसोनि रायरैखान तुंसां, 25 बोसोर बैसोनि जेम्स कामै आरो 24 बोसोर बैसोनि पुकरामबाम कान्ता सिंह। बिसोरो जिम्मायाव दं आरो आयेनारि राहाया जागायजेनबाय। बेयो सा-सानजायाव फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै दावहायाव मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ ओइचएस आनजादनि फिथाइनि उनाव फरायसालिनि हिन्जावसाया जिउ फोजोबना लायो। जिल्लायाव सोमोनांदों। ओइचएसनि फिथाइनि उनाव बजालिनि फरायसाया गावखौ फोथैना लायो। ओइचएस आनजादनि फिथाइ फोसावनायनि दान्दिसे उनावनो मैया 30 एप्रिलखालि बजालि गोजौसिन गेजेर फरायसालिनि सासे फरायसाया गावनि न'आव गावखौ फोथैना लायो। बिथांजोआ 3थि थाखोआव उथ्रिदोंमोनब्लाबो सुलुंफोरा बुङो दि बिथांजोआ गावनि खाथि लोगोआ आनजादाव जौसिन मासि आवग्रिनो हानायनि उनाव गोथौवै दुखु मोनदोंमोन। बेयो गोसोआरि दुखु मोनहोदोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया बजालि जिल्लाखौ सोमोनांहोदों। बिथांजोनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय पाठशाला सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। पाठशाला पुलिसआ आबुं जाथायफोरखौ बुजिनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। बे ओनसोला दुखुआव दं। लाइमोन जिउ खोमानांनायखौ लानानै सुबुं समाजाव दुखुनि दोहौ गोसारहोदों। 5थि खौराङाव दङ गुवाहाटीआव चेन स्निचिंनि जाथायनि उनाव पुलिसनि गुलिजों दुथां दायनिगिरिया जोखोम। पुलिस अपारेशननि समाव दुथां दायनिगिरि रनेश दैमारी। सासे दुथां दायनिगिरि रनेश दैमारीखौ गुवाहाटीनि जालुकबारी ओनसोलाव मंगलबारनि हर गेजेराव हमनो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनानै जोखोम खालामो। दैमारीया सुन्दरपुराव सासे आइजोनिफ्राय सनानि चेनखौ सिख'ना लानायनि उनाव दिसपुर पुलिसआ अपारेशनखौ जागायदोंमोन। जेब्ला पुलिसआ बिथांखौ खानो नाजादोंमोन अब्ला बिथाङा हेंथा होदोंमोन आरो खारनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जादोंमोन। दैमारीखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बिथांनिफ्राय गंसे पिस्तल मोननाय जादों। पुलिसआ बुङो दि दैमारीहा खावनाय, दाखाथि आरो लांखारनायजों लोगोसे बिथांनि बेरेखायै मोन 100निबो बांसिन गसर दं। बिथाङा बावैसो जामिनाव ओंखारदोंमोन आरो गिख्रंथाव कार सिखाव बगआ बिथांनि बाहागि आरो आगुनि क्राइम पार्टनारजों सोमोन्दो दं। बिथांनि गें नेटवार्कनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया उज्ज्वला बेनिफिसियारिफोरनो 300 रांनि एलपिजि साब्सिडी फोसावदों। नखरफोरनि थाखाय मोनसे गेदेर रैखाथि महरै। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना (PMUY) नि मुङाव मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय एलपिजि सिलिन्डाराव 300 रांनि अनसुंथाइ फोसावदों। बे थिरांथाजों उज्ज्वला बाहायगिरिफोरनि थाखाय 14.2 किल'ग्राम एलपिजि सिलिन्डारनि बेसेना दा 603 रां जागोन, जाय हाथाइनि बेसेना 903 रांनि गाहायाव। अनसुंथाइनि बिबाङा थोंजोङै मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टआव जमा जागोन। बे आगाननि थांखिया निखावरि नखरफोरखौ गोरलैयै संनाय खावनायखौ मोननो हानायाव मदद होनाय। आसामाव गोबां सुबुंफोरजों लोगोसे हादोरनाङैनो 10 कौटिनि बांसिन नखरफोरा मुलाम्फा जागोन होनना साननाय जादों। बे आगानआ एसेल' आय गोनां नखरफोरखौ हेफाजाब होनो आरो गोग्गो गोहो बाहायनायखौ थुलुंगा होनो सोरखारनि नाजानायखौबो दिन्थियो। 7थि खौराङाव दङ रेलवे रैखाथि हानजाया रेल पावार कारनिफ्राय थाव खावनायनि दायाव 4 सुबुंखौ खादों। गुवाहाटी रेलवे रैखाथि हानजा (RPF) आ 29 एप्रिलखालि गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गंसे ट्रेननि पावार कारनिफ्राय डिजेल खावनायनि दायाव 4 सुबुंफोरखौ खादों। खावनायनि खौरांखौ रेलवे देरसिन सेक्सन इन्जिनियारआ होदोंमोन।
जायनि जाहोनाव गोख्रै सिग्रोमनाय जादोंमोन। आरपिएफआ ट्रेन नं 12067 इउपिनिफ्राय 10 लिटार खावनाय हाइ स्पिड डिजेल बोखांनो हायो। रेलवे सम्पथि आयेन आरो रेलवे आयेननि सिङाव मोनसे गसर थिसननाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ मिरुआरि जोबथेसालि लख्रायाव न्यायारि बेंथेयाव दैथायहरनाय जादोंमोन। आरपिएफआ बुंदोंमोन दि बियो रेलवे सम्पथियाव खावनायखौ होबथानो थाखाय रादाय होबाय थायो। मार्चआव बिथांमोनहा सा-सानजा सीमा रेलवे ओनसोलाव रेलवे सम्पथिफोरखौ रैखाथि होनो गोख्रों नाजानायखौ दिन्थिनानै एप्रिलाव सा 19 सुबुंफोर आरो सा 22 आरोबाव सुबुंफोरखौ खादोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।